बेफोरो थाबाय थायो नालाय नुवाखै मालायफोरखौ बेसे दामि दामि लादो। मालायजों नोंसोरजों समान जायो नामा? मालाय थाखा गोनांजों आं मिथिया बहानिफ्राय फैसा मोननानै बायो बायोथां। जायखिजाया आंनाव गैया नालाय गैया गैखाया। गोदो जोंफोरा 30 थाखानि ब्लाउस गांसेखौनो बिबाबो मोनामोन न'आव। दानि गथ'फोरासो जेसांनो मोनो एसांनो नांगौआनो जोबनो थाङा। आं मिथिया बहा मोननानै लाना थाङो लाना थां। आं मिथिया आंनो नांगौ नङाबा आं दिनैनिफ्राय न'आवबो थाया ओंखामबो जालिया। थां बहा थाङो थां दरखार गैया। ओंखाम उखैबानो फैफिननांगोन बियो। दा उदैया गाबनानै मा थां थां बहा थाङो थां दा उखैनानै थां बहा थाङो थां दा उदै मानब्लानो खारबोफिननांगोन नोङो। न'आव जायाब्लालाय बहाथो जानो बे बिमा बुरैनि संनायखौ जायाबा थां जाया बुंनो फैदों नायगोन आंबो बेसे गोबाव फैयालासे थागोन न'आव। आइ हामफे नोंनोलाय लोखि फुजानि मा मा ड्रेस नांगौलै आरो साम' नोंनोलाय मा मा ड्रेस नांगौ लोखि फुजानि खोन्थाना लाखादो लायथारनोसै नोंफाया। आंहा मोनसे बेसाद नेदो र' आंहा मैदेर मासे नेदो र' खार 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 दानो मैदेर। गं गं दे। गंना थाबाय था ज्राव गोलैदो गोलैदो गोलैदो। बाजारावबो दिनै बारा। मा जादों नोंखौ बेवहाय हा मा जादों थांनांगौ हा बेवहाय मा जादों नोंसोरो र' थांगासिनो र' जेबो जायाखै आफा जेबो जायाखै। नोंफाया थांगासिनो र' जेबो जायाखै आफा। मा मा बुंदों नोङो मा मा बुंदों नोङो आइ दे। मा बुंदों नोङो हा? बाय बाय गोजौआव थांबाव। दे। थै। मा गोलैखो हा? सोरनि गावसा जाखोलै बेलाय आंनिसो ना सोरनिसो बेलाय गिसि ना हासुनासो लाखो ना माखोलै आंलाय हैद आंनि नङा खोमालै बेयो हैद जाला जाला जाबाय जाबाय। जोंनि खाफालानो गाज्रि फंबाय। मालायफोरा गोदान गोदान जोंहा थगायजाबाय थायो बे मास्टार बोरायजों। सेन्देल जरासेयाव बेसेबां लादों मिथिग' 10,000। बेनिखायनो नोंबो नोंसा नोमानाव बिना लाखादोसो मिथिबाय। एकदम मोनाबा हायाव उन्दुनानै गाब दे। हायाव उन्दुनानै आंनो नांथारगौलै आयै होननानै बि नोङो दै। दे आइ दसे थाब्लाबानो हागबाय र' सासेखौ थगायनो। जाम्बा जाम्बा इदिनो थगायथा जाथारो नालाय धैत। थांसैलाय। गैया मोनाखै मौ मोननोलै जोंफोर बादियालाय। र' होमबा आं बायनाव बिनांसिगोन। अ होनबाय था। अ दे होमबालाय। दे। दे होमबालाय अ। खुलुमबाय, जोंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोननिसिम आं गुरैयै निमाहा बिनाय थाबाय। मानो होनोब्ला जों जेरैबायदि शुटिं खालामदोंमोन, बेबायदि भिडिअखौ हगारजोबनो हायासै। बेनि गुबै जाहोनानो जाबाय, जोङो स्ट'रिखौ लिरालासिनो ओरैनो गोसोखांब्रबनानै बानायनाय जादों। बिनिखायनो जोङो रावफोरखौ गोरोबनाय मोनैनि जाहोनाव भइस डाबिं खालामनायाव खायसे खायसे सोदोबफोरखौ सोलायना होनो गोनां जादों। बिनिखायनो नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन आरो जोंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोना बेबायदिनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों। आरो मोनसे खोथाबाव, जोङो थाब थाब भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जाबाय जों गासैबो मोनसे गामिनि नंजोबा आरो जों गासैबो फरायसाजोब। बिनि थाखायनो जोङो थाब थाब भिडिअ लाबोनो हाया। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आरो खेबसेबाव निमाहा बिनाय थाबाय।